la la la, hey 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 hey, la la la, hey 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 hey. अन्नाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं अन्नाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं खामग्लिनाय गोसो खामो रोफो रोफो खामग्लिनाय गोसो खामो रोफो रोफो बिखा गावो खुगा गेवा बुंस' हाया आं अन्नाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं गलापि बादि महरसो नुसै नोङो मिनिब्ला गोसोखाङो फैफिनबाय सानो नोंखौ नुयोब्ला गलापि बादि महरसो नुसै नोङो मिनिब्ला गोसोखाङो फैफिनबाय सानो नोंखौ नुयोब्ला औ मादि जागोन आंनि बुंस' हाया उननि मादि जागोन आंनि बुंस' हाया उननि बिखा गावो खुगा गेवा आन्दाय नांबाय आं अन्नाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं अन्नाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं अन्नाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं खामग्लिनाय गोसो खामो रोफो रोफो खामग्लिनाय गोसो खामो रोफो रोफो बिखा गावो खुगा गेवा बुंस' हाया आं अन्नाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं अन्नाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं नोंखौनो आं ओइ दिन्दां दिन्दां र' थांगौ र' ओजों फैनायसाय मानोबा लेंहरदों माहाजोन बाबुआ थां न'खरनि बाव गासिबो लिंनानै लाबोजोब जागोन दे आं दानो थिनहरजोबगोन दे बयबो जिराय जिराय मैया आङो सासे मानसिजों फामिनि जुलिनि सोमोन्दै रायलायदोंमोन गथ'आ इन्जिनियार फरायगासिनो दङ
आरो बिदा फंबाय सानैल' न'खराबो जोबोद मोजां। मा नोंस्रा माबाफोर हेंथा दङ नामा? न'खर आरो मानसिया मोजांब्ला जोंहा बुंनांगौ मा दं आदा? आंबो जुलि होनायाव गोसो दङ आफा, नाथाय बिए फरिखाखौ जोबहोग्रोयोब्ला साबसिन जागौ नामा आफा? ना मा बुङो? हिनजावनि फिसा एखमब्ला मोजां न'खरखौबो मोनफिनाबो जानो हागौ। नंगौ बेवाइफोर, होमब्ला बुंदो फरिखा जोबब्लानो बयबो फामिनि जुलिखौ होनायाव मदद दङ। जागोन आदा जागोन। गावनि खोथा मोनाबा जोंनि खुसियै मिनिनायाव खुगायाव हाद्रि हाबनोबो हागौ। दानो मानो गावनि खोथा नांगौ? जों मालाब्ला जाथि बाय बाहागि जयै लिंहरलायनानै सावरायलायगोन। फंबाय रघुनाथ, नों माब्लाबा जेसेबां बाय बाहागि दङ बयनोबो लाइजाम लिरनानै खबर हरदो, जाहाथे न'खरनि रावबो बाद थालाङा। नों थिगखौनो बुंदों आदा। बिदिब्ला बिजामादै देरसिननोबो खबरखौ हरनोसै नामा? सोर बिजामादै? सोर बिजामादै गेदेर बेलाय? बे गलापि फिसायखौ बुंदों आं आदा। खबरदार! आं बिनि सायखंखौ नायनो हाया। आं जायखौ खोनायोब्ला रागाया थिखिनो दावखोयो, बे मानसिया आंनाव माब्लाबाबो जायगा गैया। रघुआ थिगखौनो बुंदों। फिसा हिन्जावा थैदोंबाबो बेनि नेरसोन फिसौआथ' थांनानै दङ ना। हुसियार! आंबो फैनो होनायाव गैया। रागायासो खर' थिखिनियाव दावखोनानै दङ आंना। आंनि बिनानावखौ खावनानै लांनानै बेनोथ' फोथैहैदों। मा जादों? लोमजादों नामा? माथो इ गैया उ गैया। ओंखाम जानाय सम जायाखै होमबा? जाहाय गाबागाव, आंहा उखैयाखै। रागा जोंनानै जायाल'सिनो थाना मा लाब? नों हाजारखि दिराय खालामनानै जेद खालामा, नों जामादैखौ लेंहरनाया आंनि थाखाय सम्भब जानाय नङा, मिथिबाय? आं जेद खालामदों नामा? गासिबो गोहोआनो नोंनिनो जोब। आंहा रावजोंबो जेद खालामनो गोहो गैया। आंनि गोरबो बिखाल' गावनानै आं मोदैल' फुगारगोन। सोरनि थाखाय मोदै हुगारदों? बे मान सनमान जाग्रा हिनजाव गुन्दा बिजामादैनि थाखाय? आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया। जा जानांगौ बे जानानै थांबाय। नों बे गोजाम खोथाफोरखौ बावनानै मानो बेखौ क्षमा खालामनो हायाखै? नों क्षमा खालाम, आं माब्लाबाबो हाया। जायजों थैनि सोमोन्दोआनो गैखाया, बेजों आंहा सोमोन्दो लाना मा लाब? मा? फिसाया थैदोंब्लाबो बे थांनानै थानाय फिसौआ नोंनि थैजों सोमोन्दो गैया नामा? नों बेखौ कि अस्कार खालामनो हागोन? औ, आं हागोन। आंहा बिस्राजों जेबो सोमोन्दो गैया। बेस्ट। जेसेबांथिं बिजामादै आरो फिसौखौ लिंहरा अब्लासिम आंबो ओंखाम जाया दै लोङा थाबाय थागोन। आदा, आं दिनैसिम नोंनि खोथा फंसेबो बारफेराखै। बाजैनि बुंनायखौ गनायदो आदा। आं बिजामादै गेदेरखौ लाइजाम लिरनानै लिंहरनोसै। प्लिज आदा, प्लिज। नों हुकुमल' होदो। आं जेबो मिथिला। नोंसोर मा खालामदो?
I'm sorry अरन आं फैनाया एसे लेट जाबाय Yes, okay. थुदो थांदिनि मा जादों अरन दिनै मानो सिरि सिरि जादों आं दिनै आइखौ जोबोद गोसोखांदों मानो मानि थाखाय दिनै मादार्स डेमोन फोरोंगिरिया गासिबो स्टुडेन्टफोरखौ बुंबाय नोंसोर बयबो गाव गावनि बिमानि सोमोन्दै बुंनांगौ आरो बिमानो माबा मोनसे अननायनि गिफ्ट हैनांगौ मालायफ्रा फोरोंगिरिनि बुंनायाव बिमानि सोमोन्दै खिन्थाबाय आरो न'आव थांनानै गिफ्ट हैनोबो बुंबाय गिफ्ट हैनाय लोगो लोगो मालाय बिमाया जोबोद अनसिगोन नाथाय आंहाथ' आइबो गैला जेबो बुंनोबो हायाखसै अननायबो मोनाखसै नोंबो थिग समावनो सफैयाखसै I'm sorry अरन आंनिया गोरोन्थि जाबाय गारियाबो एसे गाज्रि जादोंमोनथ' Yes, okay. I am sorry अरन I'm really sorry नों बिदि दा बुं बाबा आं रागा जोङाखै You are my love father. Yes. थुदो आयै बेनो आंनि मादार्स डे गिफ्ट I am sorry mother आं फरायसालियाव नोंनि खोथाखौ जेबो बुंनो हायाखै आं दि नोंखौ माब्लाबाबो नुफेराखै आयै आं नोंखौ मा होननानै खिन्थानो आं नोंनि सावगारिखौल' नुदों आयै नों आंखौ अनोमोनब्ला नों आंखौ मानो नागारनानै थांखो आयै आं नोंखौ जोबोद गोसोखाङो आयै नों बहा थांखो आयै नों बहा थांखो अरन गाबनो हामा फै ओरै फै अरन नोमाया जेबो फाब गैयिनि थाखायनो सोरगोआव गोजों हाथरखि जानानै थाबाय बिदिब्ला आइया फैफिननाय नंला नामा बाबा निस्सय सानसे बियो गिदिंनानै फैफिनगोन नों अबंलावरिखौल' खुलुमनानै बोर बिबाय था बाबा नों आइखौ सानफ्रामबो गोसोखांबाय थायोना औ आं नोंनि आइखौ जोबोद गोसोखाङो आं नोमानि अननायखौ लानानैनो थांनानै दङ थैनायनि सिगां बियो आंनो जोबोद समायना मोनसे गिफ्ट होलांदों नोंगौ सना नोंखौ लानानैनो बे बुहुमाव अराय सम थांनानै थागोन बाबा नोंखौ लाना थांना थागोन सना नों आंनि जिउनि बावनो हाया नोंखौ अराय नों आंनि आंगो जिउनि नोंखौ लाना थांना थागोन सना नों
बावनो हाया नोंखौ अराय नों आंनि आंगो जिउनि नों खुसिब्ला गोमोरलाङो गोरबोनि दुखु दाहा बिमानि अननाय आंनो होगोन सना नोंखौ बामना लागोन Oh, Sona, you are my love. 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 सना नोंनि गोसोनि खोथा खोनाब्ला गोजांस्रिवो बामना लानो गोसो जायो सना नों आंनि जिउनि नोंखौ लाना थांना थागोन सना नों आंनि जिउनि बावनो हाया नोंखौ अराय नों आंनि आंगो जिउनि Oh daddy you are my love Oh sona you are my love Sona, you are my love. आबौ नों लेखाखौ फरायखांबायना आबौ सना ना? Yes, grandfather. आं बे गरम बन्द'आवनो गासैबो फराखौ सारा खालामजोबगोन। Very good, my grandson. Very good. नै अरन आबौ नै ब्रेकफास्टआ जाबाय जाफैदो थ' आबौ थ'
जादु जादु आबौ जादु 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 आबौ जादु जादु रावबो गैया नामा न'खराव? नै आबौ सोर फैदों नायनाय नायनाय सोर बियो? नै नोंसिनि लाइजाम। आबौ गुवाहाटीनिफ्राय आफानो लाइजाम हरदों। नोंसिनि नोमफा गोजौआवसो दङ। थां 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 हैसां थां थां। बाबा बाबा गुवाहाटीनिफ्राय लाइजाम। गुड मर्निं अरन। आंकोल गुवाहाटीनिफ्राय लाइजाम फैदों। नंगौ अरननि बिबौ हरदों। बा बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो बिहाव बिखुनजोनि न'खरनि लाइजाम। आंनि बिबोनां जानाय फामिनि हाबानि सोमोन्दै सावरायनो लिंहरदों। बुंहरदों नोंसोर गासिबो जाथायखौ बावजोबनानै जोंनि न'सिम फैथारनांगौ। आबै आबौमोननि न'खराव आंबो थांगोन बाबा। जागोन बाबा जागोन। मिथिंगा नों जुलि जानायनि उनाव नोंहा सासे गथ' मोनबाय। मा खालामनो खाफाल गाज्रि दिनै नोंनि हिन्जावआ थैनानै थांबाय। दासिम अरनानो बेसेबा गिदिर देरबावबाय। बिनि गेजेराव दिनैसो नोंखौ आलासि जानो लिंहरदों। आंनिबा थाङैयानो गाहाम जागोन नामा? गलाफिया थैनायनि सिगां बुंलांदों जोंनि न'खरा जोबोद सुखि संसार। आं थैब्लाबो नों सानसे फिसाखौ लानानै आंनि आइ आफाजों नुजाहैथारनांगोन। बियो बुंलांबावदों नों आंनि बुंनायखौ सुफुंथारनांगोन। आच्छा नों साननायानो जादोंसै दे। जों बिब्दिब्ला माला थांनो? गाबोननो थांसै। ঠিক আছে। आफा अरन बिबुनि न'खरनिफ्राय लाइजाम हरदों। लाइजाम? दिनैसिम अरनानो 7 बोसोर बैसो जालायबाय। हामा लिरदों लाइजामावलाय? बिबोनां उन्दैनि हाबानि सोमोन्दै रायलायनो लिंहरदों। थाङोब्ला एसे गोबावबो जानो हागौ। दाथ' अरनाबो स्कुला बन्द'खा। दासो फिसौफोरनि मोखां नायनो लुबैदों खोमा। थां आफा थां। थांबाबो नाथाय हारसिं दाथां। लोगो लानानै थां दे। आं गालरखौ लोगो लाखाबाय आयै। जेबो उसुबिदा गैया। थां। फिसौफोर नायबायनो लुबैदों खोमा। जागोन आफा। ओइ बाबा जोंनि आबैया माबायदिमोन? आं नुफेराखै। आबौआलाय माबायदिमोन? नोंबोखौबो आं नुफेराखै। बा आबौखौबो नुफेराखै आबैखौबो नुफेराखैब्ला आइखौ माबोरैथो लाबोखो? थोद जोम्बा नों बेखौ मिथिनो हामा। ओइ बखा बेखौ आं मिथिगौ। नोम्बैया नारें खमला बायदि दुलुर दालामोन आरो नोम्बौआ खुमब्रा बोराय बायदि दारि बुरि मोनजोबनायमोन। बाबालाय दैखांबाय। र' मोननोबो बारा गोबाव गैखाला। बै दखानाव लाखिनानै लोंनोसै।
रथ'लै सा लोंदां दा दसे उनाव फन खालाम। नों माखौ जानो बाबा? फुथिखौ। फ्रुटि ना? ओइ जोंनो फ्रुटि मोनसे सा कापनै लाबो। लोंदो दे। जों बेसेबां किल'मिटार फैखो आंकोल? आं बारा मोनथियालै। गुवाहाटिया क'क्राझारनिफ्राय बेसे गोजान जायो? दाबो एसे गेदेर देरनानै मिन्थिया नों? गुवाहाटिया क'क्राझारनिफ्राय 230 किल'मिटार जायो। थां बाबा खुलुमै थां। थेंक इउ आबौ। थेंक इउ। गथ'आ जोबोद सालाक जागोन। थादोलै आबौ जोंहा थांसै। ओइ राजा थादोलै दे जोंहा थांनोसै। थादो। जोंबो थांदिनि। बेसेबां जाखो? 32 रां। नोंसोरो सोरनावबा थांनो फैदों नामा? औ नंगौ, बै हाजो बारनानै बिहाव मोनसारनाव थांनो। आं बिनि बिजामादै जायो आरो बियो फिसौला। बिदिसो। दिन्दां फै माबार। थुदो। मा फालांफोरखौ बिलाय? खर'आव एम्फौ बुस्थु दावखोदों नामा? जों थांगोना बिनि न'खरावनो। बे मानसियानो आंनि बिहाव। बियो आबौब्ला मानोथो रागा जोंनानै थांखो बाबा? नों जेबो बुजिया। फाफियाखौ हा आइदै ब्रेक फेल हा बुआलासिनो दा थिफुदोंसैल'। बाजै बाजै बाजैलाय दु बाजै बाजै हा द मा जाखो दिन्दां? ओइ बाजै बाजै नों जामादै गिदिरा फैगासिनो दं। लोगोआव फिसौलाखौबो लाबोफादों। बाप्रे जावैसोआ नायनो बरिया हेन्डसाम, एकदम हेन्डसाम। आरो फिसौआलाय इस जोबोद चालाक। थुदोथ' बाजै माबाथ' नेहैदो नि। जावैसोआ फैगासिनो दङनो, नों खोनायाखैफा? मिथिगौ, बे मानसिया बोरै फैदोंमोनखौ बहायलाय? आदाया बेफोरखौ बुङाब्लाबो जायो नामा?
गोलाव जिउ लावथों फिसा। बाबा मानोथो नों बेखौ खुलुमदिया? आबै आबौ सना, नोंनि मुङा मा आबौ? आंनि मुङा अरन। नों आंनि आइनि बिमानि बिमा ना आबै? औ आबौ सना, आं नोंनिनो बिबै। मा जादों आबै? नोंनि मेगनाव मानि मोदै? नों मानो गाबदों? आं नोमाखौ गोसोखांदों फिसौ। नोंसोरजों लोगोसे नोमायाबो थांनानै थाफायोमोनब्ला दिनै बेसे खुसि जागौमोन। फैदो फिसौ, फैदो बयबो। बाजै, बिदिब्ला जावैसोखौ बे गलाफि थाग्रा रुमावनो दोनसै नामा? औ थांदो, बे सिगां दिन्दां, गलाफि थाग्रा मा? रुमावनो लांदो। नों बे गलाफि थाग्रा रुमखौनो खेवनानै होदो। जागोन दे, नोंहा जागोन। फैदो। गलाफिया बेयावनो थायोमोन बाबु। नोंसोरबो बे गलाफि थाग्रा रुमावनो थादो। जागोन दे। ओइ, जोंहा हले सानैजों सुखिसो जागोन देलै। रुगु आगै, थां नों बे जावैसोमोनखौ ब्रेकफास्ट जानो खिथाहैदो थां। र' बिदिब्ला बाजै, आं लेंना लायनोसै। खबरदार, रावखौ लिंना लाय मोना। गावबागाव जानो गोसो दं जा। आं बिनि सायाव रागा जोंनाया माब्लाबाबो गोमोरनाय नङा। बाबा, आं बै न'आव थानो बाबाय। थुदो बाबा, न'आव थांफिनदिनि। आइया मा जाखो? ब्रेकफास्ट जाहैला होमबा? आं उखैयाखै, आं जाहैनाय नङा। सोरनि थाखाय बहा मा लांनो? आलासिनि ब्रेकफास्ट हैनो। खबरदार! जाय मानसिखौ आं एसेबो नायनो हाया, जाय मानसिया आंनि बिनानावखौ खावनानै लांनानै हाबा लाहैनानै बुथारहैदों, बे मानसिखौ आं मेगन मोबायजोंबो नायनो हाया, मिथिबाय? नों बिहाव बिखुनजोखौ नायनो होननाया नुबाय आरो अरुणाबो बिबै बिबौखौ नुबाय। जों दा थांफिननानै गामसै नामा? बिदि नङा, आं थांफिननो होननानै फैयाखै। गासिबोनि गोसोखौ सन्थुष्ट' खालामनो होननानैसो आं बेयाव फैदों। बाव थाबाय थाना सामफ्रामबो अपमान मोननांगौब्ला थानानै माथो लाब? बियो आंनि थाखाय अपमान नङा। सोरबाया जुदि रागा जोंनानै थायोब्ला, नों बिनि सेराव दै जानानै थायोब्ला, बेबो सानसे दै जालांगोन। दा आफानि खर'आव थुरि जिगाबाव अर जोंनाय बायदि ब्लाव ब्लाव अर जोंगासिनो दङ। नाथाय बेबो सानसे गोमोरलांगोन। नों सानसे खोनानो मोनफिनगोन। बियो अखमान नङा, बियो आंनि थाखाय बोर सारसिनायसो। मा जाखो बिहामजो, मा जादों? आलासिनो ब्रेकफास्ट हैनायखौ बुख्लायनानै होजोब्बाय। नों गाबनो नाङा बिहामजो, नों गाबनो नाङा। बिसिनि आखलखौनो नायनोसो हाखाथारला आङो। नों गाबनो नाङा आब'। आंनि थाखायनो नों बेफोरबायदि रागा जोंजाबाय। बिनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो। नङा नङा जावैसो, नों मानो निमाहा बिनो? जों बिसिनि आखलखौनो लाजिनोसो ओंखारबाय। नों बिदि दा बुं आयै, आं बेफोरखौ गासिबो मिथिखागौ। आच्छा, बेफोरखौ बाद होथ'दो। आब', बै थालिरा लायलाय। आं जोबोद ओंखाम उखैबाय। न' आंनोलाय थालिरा? ए। थेंक इउ। जादो। आब'खौ जेब्ला गुमैया रागा जोङो, अब्ला आब'आ जोबोद दुखु मोनो। आरो जेब्ला गुमैया रमान्टिक रायलायो,
अब्ला आब'आ दसेनो बावफिनजोबो। आइ उन्दैया गोदो जोबोद मेथाइ खनोमोननो। जै बे मेथाइ खनबाय बयबो बाज्ल'खाङोमोननो। आफाया जोबोद मोजां मोननानै हाबा खालामदोंनो। नों माब्रै मिन्थिया जावैसोआ? गलापि खोन्थादों आयै। दिनै बे थांनानै थायोमोनब्ला बेसे मिनि खुसि जागौमोन। बुंस' हाया। मिथिगौ आयै, गलापिया नोंखौ सानहर रायखांबाय थायोमोन आरो न'खरनि बयखौबो गोसोखांबाय थायोमोन। जायखिया बेफोरखौ बाद होथ'दो। आं नोंसोरनि बयनोबो मोनफा मोनफा मुवा लाबोदों। थां गालर, बेगा लायलाय। जागोन दे। ए हर। नैबे आइ उन्दैनि, नैबे आब'नि आरो नैबे आइ गेदेरनि। अ आफा, नैबे आफा। सोर आफा? सोर बिफा? सोरनि सोमोन्दोजों बिफा लिंदों? नोंजों आंहा जेब्लाबो सोमोन्दो गैयामोन आरो माब्लाबाबो जानाय नङा। बाबा। अ मा जाखो बाबा? आबौखौ आं एसेबो मोजां मोनालै। नों मानो बिदि बुंदों? बे न'खराव बयबो नोंखौ मोजां मोनो, खालि आबौल'। आबौआल' नोंखौ गाज्रि मोनो आरो नोंखौ रायबाय थायो। I hate my grandfather। नाङा सना, नों बिदि दाबुं। नोम्ब'आ जोबोद मोजां। बिदिब्ला नोंखौ मानो रागा जोंबाय थायो बिलाय? आच्छा अरन, नों बयनिख्रुइबो साबसिन मोजां मोननायखौ सोरबाया जुदि सेनानै लाङोब्ला नों बेखौ मा बुंगोन? आं बेखौ जोबोद रागा जोंगोन आरो आं बेजों खोथाबो लाजिनाय नङा। नोंनि नोम्ब'आबो थिग बेबायदिनो खालामदों। मानो? नों आबौनिफ्राय मा जिरादखौ सेनानै लाङा? मा बेखौ आबौनो होफैफिननो हाया नामा? ओहो, बियो जाबाय नोंनि नोमाखौ। आइखौ? औ, जों जेब्ला दिल्लीयाव फरायहैयो बेयावनो नोंनि नोमाजों आंजों मोजां मोनलायदोंमोन आरो जुलिबो जादोंमोन। बाबा, आंनि आइया माबायदिमोन आरो माब्रै गोमालांखो? प्लिज, नों आंनो खिन्थाना बाबा, प्लिज। जागोन सना, प्लिज। जागोन जागोन। नों साननानै नाय मिथिंगा, बे कलेजाव लोगो मोनलायनायखौ आरो मोजां मोनलायनायखौ सिमां बायदिसो मोनदों। सिमाङाबोदि एखमब्ला मोगथाङाव जाफुङो, आं बेखौ फोथायो। नों साननानै नाय, जों सानैजों सिगाङाव मिन्थिलायामोन, सिनायलायामोन। दा नुबाय, नोंखौ नुवाब्लानो थांनानै थानो हाया। बेखौनो होनो मोजां मोननाय। गलापि, नोंखौ जुदि नोंनि न'खरा दिल्लीयाव फरायहोआलाबानो गुबुन कलेजाव फरायहोयोमोनब्ला जों सानैनि सिनायथिया थानाय नङामोन आरो मोजां मोनलायनायाबो जानाय नङामोन। अबंलावरिया नोंखौ आंनि जानोनो बे कलेजाव फरायहोहरदों। नोंबो आंनि आंगो जानोनो बे कलेजाव फरायफैदों। आच्छा गलापि, नोंसोर न'खराव साबेसे दं? आइ, आफा, आदै, मादै, आदा बाजै, आं आरो आंनि बिनानाव। बिसोर आंखौ जोबोद अनो, बेखायनो आंबो गोसोखांबाय थायो। आंबो नोंखौ जोबोद अनो। अनो माने मोजां मोनो? औ, अनोबो मोजांबो मोनो। नाथाय बे एग्जाम जोबब्लानो जे जों न'आव थांलायनांसिगोन। बिदिब्ला नों दिनैनो न'आव फन खालामदो। आं सासे मानसिजों मोजां मोनलायबाय, आं बेजोंनो जुलि जासिगोन होनना खोन्थाहरदो। आं सानो बिसोर नोंखौ एसेबां मोजां मोनो, अनो, बे हाबायाव अराय जानाय नङा। ঠিক আছে, आं न'आव फन हरसिगोन।
मानसि दंना? माबि? नै नोंनि लाइजाम सफैदों। मिथिंगा मा जादों? मानो मोखां सोमसोम? न'खराव माबाफोर जादों नामा? आं न'आव फन हरैनि सिगां लाइजामसो मोनग्रोबाय आं। आफाया आंनि जुलिनि थाखाय थिग खालामखाबाय। आं मा खालामबावनांगौ? नों बेखौ मानो गिदों? बुंबानो जाबायना आंहा मोजां मोननाय दंखायो होनना। आं गुबुनजों जुलि जाथारनो हानाय नङा होनना। आं जोबोद गिनाय मोनबाय मिथिंगा। आरे गलाफि, मोजां मोनलायनायाव मा गिनायनि बाथ्रा दं? नोंनि गोसोनि साननायखौथ' नों दाबो नोंनि न'खराव बुंथिनानै लायाखै। ओरैनोसो गिदों नों। आफाया जुदि मानियाब्ला आं मा जागोन मिथिंगा? मानो मानिया जानो? नोंनोथ' बुंदोंमोन नोंनि आइ आफाया नोंखौ जोबोद अनो होनना। आं सानो नों बुंहरब्लानो बिसोरबो मानिगोन। दानिया नों बुंदो, नों मा सानो? गलाफि, आंनिफ्रायबा आं बुंगोन, आं नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा। नोंनि गोसोआसो माबायदि? आंबो नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा मिथिंगा। I love you मिथिंगा। I love you। आच्छा आदा, गलाफि फिसानि जानो गोनां फिसाइखौ गाव एसे नुग्रोबा मोजां जायोमोन नामा? औथ', नुग्रोनायबा साबसिन जागौमोनथ'। आइ गलाफिया गावहा मोजां मोननाय दंखायोनो। गावनावबोथ' एसे सोंनानै नायनांगोन ना। खुनु खोथा गैया। आफाया जेखौ होनदों बेनो जानांगौ। गलाफि आइ, नोम्फाया खाना नङा। आं नोंनि थाखाय मोजां न'खर नायखाबाय आरो बे हाबाया बारा गोबाव गैलिया। आइ सना, नोंनि आन्जाद जोबनायनि 1 सप्तानि उनावनो जागोन। गलाफि आंनि साननायखौ फेलें खालामबाय। दिनैनिफ्राय आंनि फिसा नङा बियो। हो गलाफि, नों न'आव थांनाया माब्ला फैया? बावाखै, दासो फ्लाइटजों फैदों। बेनिफ्राय न'खरनि खौरांफ्रा? मोजां नङा। माने? एग्जाम जोबनायनि 1 सप्तानि उनाव आंखौ गुबुनजों जुलि हरनो नागिरदों। नाथाय आं नोंखौ गोसोखांनानै खारखोमाबोबाय। हो? बेथ' बिदिब्ला जोबोद गाज्रि जाबाय।
नों आंनि खोथाखौ एसेबो न'खराव बुङाखैमोन नामा? आफाया अख्राबाथाय अख्रा गावनि साननायखौ जाफुंहोनो हायाब्ला बिनि रागाखौ खोमोरहोनो थान जायो। नोंनो बुङोमोन गलापि न'खराव नोंखौ बयबो अनो होननानै। होनब्ला नों गोहो दंब्ला आंखौ थाब हाबा खालामदो, नङाब्ला आं थैगोनसो। गलापि आं नोंखौ फोथैनो हाया। आं नोंखौ मोजां मोनो गलापि। आं नोंखौ फोथैनो हाया। आं नोंखौ हाबा खालामनोसै, फै। गलापि आं दिनै नोंखौ गोसो गोथारै अबंलावरिखौल' साखि लानानै जुलि खालामबाय। आंनि गोसोआव मोनसे समखिनायसो फैबावदों। जुदि नोंसिनि आइ आफाया आंखौ बिहामजो महरै गनायाब्ला? नों बेखौ गिदों? आंनि आइ आफाया नोंसिनि आइ आफा बादि बादा होआ। नों नंखाय नंदों। र' आं फन हरनो। हेल' आयै, आं मिथिंगा बुंदों। मा आफा? आयै, आं मोजां मोननाय सासे सिख्लाखौ जुलि खालामबाय आयै। मा नोंसोर आंखौ न'आव थांहोना थाङोआ? नोंखायना नंगौनो। नंगौ आयै। नंखाय नंदोंबा नै रायराय। नै रायरायदो। जोंना आइया मालाय बायदि नङा। आयै। खोनाबायना आयै? नों माबार गोख्रैनो बिहामजोखौ न'आव लानानै फै। आंनि बिहामजोखौ बेबायदि गोदाव सोराव दा खालाम नोङो। जागोन आयै। आं गाबोननो न'आव लांगोन। बाय दोनदो आयै। दे दोनदो दे। थाबैनो लाबो। मा होनखो? खोनाबाय गलापि? आरो आफाया आंखौ बांसिनसो अनबावो। हा मा जाखो? मा दाबो सफैयै जाखो? जानो मानो दाबो सफैदियाथाय? हा मा जाखो फालाय? माखौ मिनिलाबायखो? आवसाव नोंना बुथां फिथेबना जायाखै। माथो गोजौ गायजोबखो? हा दा बिहामजो गोदान फैना नुफैबा मा जानो मोनसै बेलाय? शे। हनै फैबाय। माबार खिथेबाखैनो। हे नङाथाय माथो। शे। आफा। गोजोन्थों फिसा। गोजोन्थों आयै। फिसाफोर, जुलिखौ नोंसोर जेरावखि लाया मानो, आंहा गामि दं, समाज दङ, आंहा रां रुफानिबो जेबो आंखाल गैया फिसाफोर। दा बावैनो नोंसिनि गोथार जुलिनि मुङाव गोगोम पार्टि खालामगोन आं। फिसाफोर, थां आफा, नों थाग्रायाव लांदो थां। जागोन आफा। थांदो थाङा आइ थां। लांदो आफा। फै गलापि। बरिया। खावनानै लाबोआखैथ'? हा जेरैखि लाबोआ, मालाय गोसथोलायनानै जुलि जानायखौ बोखानो सोर? नोंखौ मालाय गोदो बोखादोंमोनबा?
हा नों गोदो गोसोथोनायखौलाय सोरदो बोखाफेरामोन फालाय सोर गथ' उनाव मिथिसिगोन बियो बरिया आंना बिहामजोआ बरिया हेल' आं गलापी बुंदों आफा हो गलापी मा जादों आं न'आव फन हरदोंमोन आफाया रायलायाखै नङा नङा गलापी नों जेबो दुखु दाजा जोंनि बे गथ'आनो सानसे न'खरनि दावराव दावसिखौ बोस्रांजोबगोन र' आं बेनावनो सोंनां हेलौ जुनियर नों नोंबै नोंबौमोननि रागाखौ बोस्रांजोबनो हागोन ना जोंनि कुलवार्कखौ फोजोबस्रांनो हागोन ना थाबनो मा हागोन ना हाया हागोन होननानै बुंदों नंगौ ओइ आंनि गथ'खौ जानला मोनला दा बुं बेयो जाबाय आंनि जिउनि आंगो बियो आंनिबोथ' जिउनि आंगो आंनि सिमाङा बेनोदि सानसे बियो बिबौ बिबैमोननि रागाखौ सुस्रांथारनांगोन आंनि फिसाया नोंनि साननायखौ निस्सय सानसे जाफुंहोगोन माथो बुंखाबो मोनाखिसै फैसिगोनसो नामा बेलाय नों सब समाय एरखेलायल' खालामो आइदि आं हाथार लान्दों लासै हस्पिटालाव लांसै अपारेशनाव लांबाय मा जाखो माने एसेबां गोबाव जाखो गथ'आ हौवासा सुस्थ'यै दं नाथाय सिरियासथार ब्लिडिंआनो बन्द जाया सिगांनि चेकआपआवनो आं बुंखादोंमोन बे गथ'खौ लायोब्ला क्रिटिकेल जागोन होननानै नों माबार हाबफैदो माबाफोर बुंनो हागौ बियो गलापी नों मानो खोन्थानानै लायाखै गलापी नों मानो खोन्थानानै लायाखै नों गाबनो नाङा मिथिंगा बे गथ'आनो गासिबो बिबै बिबौमोनखौ खौसे लाबोगोन गलापी नों बिदि दाबुं आंनि गोसोआ बायग्लियो नों गैयाब्ला आं सोरखौ नायनानै थांना थानो आंनिथ' नेरसोन दंना आं नोंनो खोथा होबाय नों आं गैयाब्लाबो आंनि आइ आफानि न'आव थांनानै अनलायनाय लाबोनांगोन आरो मोनसे खोथाबाव जुदि आं थैयोब्लाबो नों गुबुन हिन्जावखौ हाबा खालामदो नों मानो बिदि बुंदों गलापी नों मानो बिदि बुंदों बे नोंनि मेगन नोंनि मोखां बे नोंनि अननायखौ माबोरै बावनो हानो आं गलापी माबोरै बावनो हानो I love you गलापी I love you गलापी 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 गलापी
नों आंखौ मानो नागारना थांखो गलापि आंखौ मानो नागारना थांखो आं सोरखौ नायनानै थांना थाबावनो सोरखौ नायनानै थांना थाबावनो गलापि आंखौ मानो नागारना थांखो आंखौ मानो नागारना थांखो बेबायदिनो नोमाया गोमालांदों। प्लिज भगबान आंनि आइखौ हरफिनदो भगबान आंनि आइखौ हरफिनदो फैदो अरन थांदिनि आयै जोबोद गोमोदों आं आइनिफ्राय गासिबो मिथिजोब्बाय हाय इम्पसिबल बे मालाबा जाथ'वा नों बुटखौसो नुवाखैथ' नोंगौ गालर आंबो जोबोद गोमोदों नों गलाफिन बिनानाव होननानै मिथिखायोमोन ना मिथिखायामोन गलाफिया बुङोमोन नों आंनि बिनानाव फामिखौ नुयोब्ला आंखौसो साननानै गुलाबसो बावदावगोन होनना नोंगौ गालर आंबो जोबोद गोमोदों मा जोबोद गोमोमारदों गोमोनाय मानि अरना नोंखौ माथो आइसो होनदोंनो नो प्रब्लेम आबौ ओइ आबौ ओइबारना नों बहा गोबावनो आं आइखौ मोनफिनबाय नों ओइबारसो जोंखौ अनसिगोन मा नोङो जोंखौ अनगोन ना अना आबौ ओइ गथ' नों मा होनदों आहा आइ गोमानायखौ मोनफिनबाय ओइ बे नोंनि बिमा नङा नों बेखौ बिमादैसो जायो नङा बियो आंनि आइसो बे नोंनि बिमा नङा होनदों नंगौ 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 बे आंनि आइ नंगौ आइदि आइले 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 मा जादों अरन मानो गाबदों आमाया नोंखौ आंनि आइ नङा होननानै बुदों मा नों आंनि आइ नङा ना नंगौ आं नोंनिनो बिमा आं बयनिबो सिगाङाव बुंगोन आं अरननि बिमा नंगौ नोंथारगौ या मानो दांखो आं नोंखौ सावगारियावसो नुदोंमोन आयै नाथाय आं दिनै मोगथाङाव नुनो मोनबाय नोंनि महरा मा एसे मोजां आयै नंगौ नामा औ आयै नों आंखौ गारनानै दा थांसै दे नों फैफिननायखाय आबौआ रागा जोंनाय नंलाना आं नोंखौ अबंलावरिनाव आंनि आइखौ हरफिनथों होननानै बोर बिबाय थायोमोन नंगौ नामा बाबायाथ' नोंखौ सानफ्रामबो गोसोखांबाय थायोमोन
आरो नोंनि सावगारिखौ नायबाय थायोमोन। नोंगौ अरन? औ। अरन बेखौ गाव। सेकेन्ड वान रेड। बाह बिराद सालाकथारलै गथ'आ ओरैलै ओरै बुरा नै Now white. Good. Yeah. बिराद सालाकथारलै बाबु गथ'आ बिराद सालाकथार नंगौना साला दानालाय दाना Yeah, next one. जाबाय साला दासो जोबोद सालाकथारलै बाबु नोंनि फिसौआ जोबोद सालाकथार थ' नोगोदलै गथ'आ दाय साला हा माब्ला सफैगोनब्रा टाउनाव थांनायालाय हरासो थौलायलांबाय हाय मेथाइखौनो दोंसे रोजाबगानोसैलां सामुख'हे सोबनाय बायदि खुदुमगौमोन नागै नोंखौ मोनोबोला बिउटि पार्लाराव लांना खानाय हास'होना खावलाय गोजा खालामथारगोन नागै नोंखौ मोनोबोला फैयागै अनजालि आंजों जुलि जाफै फैयागै अनजालि आंनाव खारसनफै दारा सफैबाय बाबुमोना दे आं नोंसोरखौ नेगासिनो दंमोनलै अरना बहा दं बियो बिमादैजों ओंखाम जानानै उन्दुबाय बाबु नंगौना नोंसोरबो जाहैदो थुदो गालर नों ओंखामखौ जाहैग्रोदो आं अरनखौ एसे नायनो नांला ओंखामखौ नांला आं जाला आं जालुजोंनो उदैखौ बुंजोबनाय मोनबाय आङो नंगौ नामा दे बिदिबालाय गुड नाइट साला आथुरबाथाय जाथारालै बानायनायफ्रासो जायाखै नामाब्रा इसे गोरालाय साबियाबो मारि जाला माथो दाय साला अरना उन्दुबायना औ बा ओंखामखौथ' आं नङाबा जायामोन उन्दुनायाव जेबो उसुबिदा होआखैथ' ओहो जेबो उसुबिदा होआखै गथ'फोरखौ माबोरै बुरखायनांगौ आहा बेखौ रोंखागौ नंगौ नामा औ थुदो ओंखाम जाहैनोसै थुदोथ' ओंखाम जानायाव कट गानो नामा बावदों ओंख्रिया मेलाथार माथो जाग्रा नालायथो नों जाखांबाय नामा ओहो सानैनिबो खुरदो समानै जानोसै आंहा होमबालाय बेयाव जानोसै दे जादो दे जादो
बबेखौ जाग्रोनांगौ आन्दायनायसो मोनबाय आङो। नोंनि गोसोजों बबेखौ साबसिन मोनो बेखौनो जाग्रो। बेस्ट। आच्छा फामि, नों मानो दासिमबो लाइफ पार्टनार नागिरनानै लायाखै? आं दासिमबो रावखौबो गोरोबनाय मोनाखै। आच्छा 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 बुंनाय, नों माबायदि सेंग्राखौ मोजां मोनगोन? गुफुर, नायनो मोजां, लेखा गोरों आरो बुलायनो गोरों, जेरै नों बायदिखौसो हाबा खालामगोन आं। आं बायदि? बाह बरिया बरिया बरिया